दिनैनि बे मेलावहाय बाहागो लानानै सारा माबायदि गोजोननायखौ फोरमायनो दिनैनि जे बिश्वनाथ जिल्लानि जे जोलुर बादायलायनाय आन्डार 13 नि बियो दिनै फाइनाल गेम बे फाइनाल गेमा जाहाथे मोजां जायो आं बेखौ हास्थायदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादहा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फानि जे गोजोनथियारि मावथांखि बेखौ जोङो अल आसाम लेभेलाव जोङो डिस्ट्रिक्ट वाइज बेखौ आन्डार 13 खौ जोङो खुंगोन आरो बे खुंनायाव जाहाथे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्रायबो बाहागो लानो हायो आं बेखौ खावलायग्रोबाय फैबाय थानाय समाव जोङो बड'फानि जे सिमां जों बेखौ जे आबुङै मावनो जों नाजागोन आरो जे आन्डार 13 डे फुटबल बेखौ जोङो डिस्ट्रिक्ट लेभेल जोङो जन वाइसआव जों बेखौ होनो सानदों फैनाय जि सेप्तेम्बर दानाव जों होगोन बेनिखायनो दा जायफोर डिस्ट्रिक्टफोरा सालायबाय थादों आन्डार 13 गेमखौ बेनि जोबनायनि उनावनो जोङो सेप्तेम्बर दानाव जोङो आन्डार 13 फुटबल बेखौ जोङो होगोन बे जना जाहैबाय मोनसेया जाबाय बाक्सा जन आरो मोनसेया जाबाय सनितपुर जन आरो मोनसेया जाबाय साउथ कामरुप जन आरो मोनसेया जाबाय गलाघाट जन बे मोनब्रै जनाव जोङो आसाम नाङैनो जोङो जिल्लाफोरनिसिम जे जिल्लाफोरा जि बाहागो लागोन बे जथेस्थ' जे जोंनिसिम जे सौफैदों बियो 24नि जे टिम बियो जाहाथे जागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो जोंनि जे दिनैनि जे फाइनाल खेल बे फाइनाल खेला मोननैबो टिमा जाहाथे मोजाङै गेलेनानै गावसोरनि रोंगौथिखौ देखायनो हायो बेखौ आङो मिजिंथिबाय गेलेनायजों लोगोसे मा मा बिथांखिखौ मोननो हायो गेलेनायजों लोगोसे जों बेखौनो जे उन्दै उन्दै गथ'फोरा जे आन्डार 13 निफ्राय जे गेलेनानै बिसोरनि जे हेल्थ कन्डिशना जाहाथे मोजाङै जानांगोन आरो फरायनायजों लोगोसे बिसोरनि जे फरायनायाबो दावगानांगोन आरो गेलेनायाबो दावगानांगोन बेहाय आन्डार 13 निफ्राय जे गेलेगिरिया जे जौगालांगोन बेहाय जोङो स्टेट लेभेलाव जे सुजित नार्जारिनि जे आन्डार 13 गेम बेयो जागोन आरो 17 दङ बेयो सन्तोष लहकर होननानै मिथियो अल आसामाव बेनि ट्रफि जागोन आरो 19 इन्दु हाजरिका होनो बेबो आसाम लेभेल जायो आरो आन्डार 21 बे नेसनेल गेम जायो आरो बेनिफ्राय नेसनेल लेभेलसिम जे बियो स्टेट लेभेलाव जायो आरो बिनि उनाव जायखिया जायफोर जे गेलेगिरि मोजां बिसोरो जे इन्टारनेसनेल लेभेलाव जे ISL जानाय बेहाय बाहागो मोनगोन आरो बिसोरनि जि रोंगौथिया बेहाय जायनो मोजां गेलेगोन बियो चान्स मोनगोन आरो बे ISL गेलेनायाव जायफोर बाहागो मोनगोन बिथांमोना गावनि सुबुं दोनबो जानो हागोन जोंनि जि बर' माहारिनिफ्राय जों बेखौ हास्थायदों फैबाय थानाय उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायबाय फैबाय थानाय समाव जे जायफोर गेलेगिरि बा जोंनि गामि ओनसोलनि जे उन्दैसाफोर गथ'फोर दङ बिथांमोना जाहाथे गामि ओनसोलाव थानानै जाहाथे फरायनाया मोजां जायो आरो लोगोसे जे फेग्रा मुवा बिनिफ्राय जाहाथे जानगाराव थानो हायो आरो लोगोसे गामि ओनसोलनि जे बिमा बिफाफोरा जाहाथे मोजां जोथोन लानो हायो आरो फरायनायाव मोजां जानो हायो गेलेनायाव मोजां जानो हायो आं बेखौ हास्थायदों दानि समाव फरायनायखौ माखासे सुबुङा लाइमोनफ्रा दोननानै फरायनाय आरो फेग्रा मुवा लानायाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनदों दा बेयावहाय गार्जेन आरो न'खरनि आरो जोंनि लाइमोनफोरखौ मा खावलायहरनो सानो आं बेखौनो खावलायनो सानदों जे गामि ओनसोलनि जे बिमा बिफाफोर जे दिथागिरिफोर बिसोर जाहाथे बे फरायसुलि बिथांमोनखौ जाहाथे नोजोर लाखिनांगोन जे गथ'आ बबाव थांदों बबावहाय मा खालामहैदों बा सोरजोंबा जि बे खामानिफोर जे गुबुंले खामानि मावदों नामा बेफोरखौ जे नोजोर होनांगोन आरो लोगोसे बैफोर गथ'फोरा जाहाथे स्कुलाव थांगोन ना थाङाखै बा फरायनायाव मोजां जागोन ना जायाखै बेफोरखौ दिथा होनांगोन आरो लोगोसे गामि ओनसोलनि जि रायजो राजाफोर दङ बेफोरो जोथोन लानांगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जे गेलेगिरि बिथांमोनहा बा फरायनायाव जाहाथे गोसो होयो गेलेनायाव गोसो होयो मिजिंथिबाय जोंनि मिडियायाव बरायनाय जाबाय सारमोनखौ दा दिनैनि जिहेतु थांनाय बोसोरबो 13 बोसोरनि हौवासा गथ'फोरनि जोलुर बादायलायनाय जादोंमोन थिग बिदिनो देग्लायबो 13 बोसोरनि हौवासाफोरनि बादायलायनाय जादों बिनि सायाव बिनि सोमोन्दै एसे फोरमायनो गिबियावनो खौरां बुथुमगिरि लोगो नोंथांमोननिसिम बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय थांनाय बोसोरनि बायदि देग्लाय सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय नैबे खरायगुरि गेलेग्रा फोथाराव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' दख'रा आफादनि 13 बोसोर बैसोनि सिंनि उन्दै हौवासाफोरनि जि गेलेनाय बादायलायनाय जोलुर बादायलायनाय
बादायलायनायखौ दिनै नैबे गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। फुंनिफ्राय लानानै आफादनि गोथार फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि आरो मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिजों जागायनानै दासिमहालागै मोनथाम दख'रानि गेलेगिरिफोरा नैथि राउन्डआव थांनानै दं। दा खोब गोजोननाय मोन्दों जोंनि ओनसोलाव बेबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै मोनसे जोलुर बादायलायनायाव मोनसे थुलुंगाखां होनाय बे हाबाफारिखौ लानानै दिनै जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आसा खालामो जोंनि बे जिल्लानि सिङाव थानाय जि लाइमोनफोर 13 बोसोर बैसोनि सिंनि जि हौवासाफोर बा हिन्जावसाफोर बा बेबायदिनो 15 बोसोरनि आरो 18 बोसोरनि जि मोजां गेलेगिरि हौवासाफोरखौ बा हिन्जावसाफोरखौ जोङो जाहाथे मोजां गेलेगिरि खालामनो हायो बे मोनसे थांखिजों जोङो जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे थांखिखौ लानानै जि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जोङो नैबे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बे समाव फरायसाफोरखौ दिनैनि जिहेतु जाय मोजां गथ' जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बादायलायनायनि गेजेरजों जोङो जिल्लानि सिङाव थानाय गासै 20 साबसिन गेलेगिरिफोरखौ जों सायख'नानै फैगौ नैबे आगस्ट दानाव जोङो 1 दाननि थाखाय जोङो फोरोंथाइ बादा जोङो बिथांमोननो होगोन। जोङो सासे मोजां फोरोंगिरि जोङो बिथांमोननि थाखाय सासे कचनि बेबस्था जों खालामदों। बिथांमोनखौ जोङो मास मोनसेनि थाखाय जों फोरोंथाइ होनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानो गोनां जि 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायनाय बेयाव जों बाहागो लांगोन आरो जोङो इयुनाव जाहाथे जोङो बे गेलेगिरिफोरखौ जोङो डिस्ट्रिक्ट लेभेल, स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेलाव जोङो गेलेहैनायनि जों मोनसे खाबुखौ जों बिथांमोननो खालामनानै होगोन। आरो बे समाव जिहेतु दिनै उइनार हिसाबै फार्स्ट प्राइज जोङो बेयाव बान्था हिसाबै जोङो सेथि बान्था मोनगिरिनि थाखाय जोङो 10,000 रांजों जों मोनसे ट्रफि जोङो होनो आखायाव लादों आरो नैथि जि रानार्स आप बिथांमोननि थाखाय जोङो 7,000 आरो ट्रफि गंसे जों होनो आखायाव लादों। आरो बिनि अनगायै जोङो जोंनि जि नैबे बादायलायनायनि गेजेरजों जाय साबसिन गेलेगिरि बिथांनो जोङो 1,000 रां होनानै गंसे ट्रफिजों जोङो बिथांमोननो जोङो गथायनो थांखि लादों। दा जोङो खोब गोजोननाय मोन्दों दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंजों हांख्रायनानै लाबोजादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि मानगोनां गणेश बसुमतारी सार आरो जोंजों लोगोसे बे दिनैनि बे बादायलायनायाव जोंजों मिरुनिफ्राय बाहागो लाफैनो हादों बुंथिगिरि आबिद नार्जारि सार आरो जोंजों लोगोसे मिरुनि दैदेनगिरिफोर दं। जोंनि ओनसोलनिनो नेहाथारि निजोम बसुमतारी सार दं आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी दं। आरो जोङो खोब गोजोननाय मोन्दों दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारियाव जोङो जोंनि गफुर जिल्ला जि क्रिया हन्थानि आफादगिरि जितेन बरुवा सार बिथाङाबो नुजाफैगोन आरो जोङो खोब माने गोग्गानानै बा जोङो दिनै गोजोननायजों जोङो बिथांमोनखौ जोङो बाख्नायनांगोन। दिनै जोंनि खाथियावनो थानाय जि हलंगि 12 बेटेलियन NDRFनि इन्सपेक्टर साराबो जोंजों लोगोसे दंफायो आरो बिथांमोनहा दिनैनि बे खेलखौ खुंफुंनायाव बिथांमोननि जि टेन्ट बे टेन्टखौ जोंनो जगायनानै बिथांमोनहा हेफाजाब खालामदों। बेनिखायनो बिथांमोनखौ जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोथारै जोङो साबायखर बावदों आरो जाय सुबुंफोरा दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव राङारि बाबै जोंनो अनसुंथाइ होनानै दिनै हेफाजाब खालामबाय बिथांमोननिसिमबो आङो मुंफोरखौ मुंख'आलाबानो साफ्रोमनिसिमबो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो आसा खालामो इयुनावबो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोजां लामाजों दिन्थिनायाव जाहाथे बयबो आग बाग लागोन बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाबाय।